बैसागोआव याव फायनांगोन बैसागोआव ओइ जागाखौ नुदों माबायदि ओइ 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 आसामालै जोंनि आसामा बिनि थाखायथ' फेमास वाव थ' माने आङो दिनै माने गोसोखौ बिराद दुलबर मोनदों आरोना थ' मा जादों आंबो मिथिया खिन्थु आं गावखौनो बिराद दुलबर मोनदों आरोना बेनिखायनो मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो गोरबोजों हास्थायगोन नोंखौ आं अरायबो तो ओके गाइस दा टाइमा जाबाय 11:50 जाबाय आरोना दा गाइस टाइमा ओमफ्राय दा जोङो थांनो नागिरदों उदालगुरि ट्रि हाउसाव थांनो नागिरदों तो बेलायानो जाबाय मोनहैगोन मोनहैला खुनु गेरेन्टियानो गैला मोनहैनाय बायदिबा थांनोसै आरो मोनैया बायदिबा थांला तो हेलो गाइस गुड मर्निं वेलकम बैक माय यूट्यूब चैनल नुकुल ब्लॉग वाह वाह hey हामा हामा तो जोंना नै ब्र'आ इनो गारिया ओमफ्राय नैबे जाबाय जोंनि बिलिफांनि गारि आरोना जोङो बिलिफांलानिफ्राय दासो फैबाय ओमफ्राय सानाव इसा मादारमोनखौ एसे खुलुमनानै फैबाय आरोना तो इनो आरोना इसिं सका गाइस ओमफ्राय दा जों इनिफ्राय सिद्दा होलांनोसै तो नोंथांमोना नायलांबाय ट्रि हाउसाव थांग्रा मानसिफोरानो इमान लेजि टाइमानो जाबाय 11:12 जालाय लांसिगोन 12 जासिगोन र' जों फैबाय 11 जाखाबायमोन गाबोनबो मोननाय नङा गाबोनबो मोनहैनाय नङा अह फाय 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 ओंखारदों नै गारि सालायनाया जोंना नै भाइया जोंहा उन्दुनो ओंखारदों दै गारि मालिकआ मार नांदों राइडआव फैनानै बालनि फुङाव राइड खालामनाय मोजाङै बेलेगखा आरे आंनिया थावानो गैला गारिया ए दिपरासि मोनैला इयाव नै खोनासं मोनहैगोन दे होमबा जस पुरा राइडनि थाखाय जस थाव गैयाबाबो जोङो दा जादों आरोना थाव गैयाबाबो जों पुरा हिर' जादों आया ओके गाइस दा बर्थमान जोङो मोनसे लकेसनाव मोनफैबाय आरोना गाइस तो इखो जाय नामखौ आङो मिथिया आरोना इयाव जोङो दसे रेस्ट लादो मानो होनबा ओंखाम जाखांनानै जों राइड खालामदों नालाय बेनिखायनो उदैखौ बोरैबा मोननायखाय जोङो थांनानै दसे थादों आरोना तो नोंथांमोना भिडिअखौ जोबनायालासे नायबाय था गाइस दे होमबा बेयाव माने दा बर्थमान थाव सोना लानि आरोना तो थावबो बारा गैखायाना आरो गोजान लामा बेयावनो मा खालामनो आरो उपाय गैया थाव सोआबाबो जाया थाव सोखानो गोनां जायो मोजां थांदे फाइनाली गाइस जोङो माने दा बर्थमान फैयै जोङो आइलेन्डआव मोनफैबाय आरोना तो इयाव मिउजिक फेस्टिभेल जादोंमोन दे गाइस तामान मानसि जादों होननाय खोनादों आरोना खिन्थु आं फैदियासै आरोना ओमफ्राय इथिंबाय जों पुरा सिद्दा फैखाबाय बेनिफ्राय बिलिफांदो बिएमदो इथिंगाले माने हाबनो नागिरदों आरोना आइलेन्डनि जिं इदि गोदो भिउखौ खिथिनो होननानै तो गाइस आं इयाव हाबला आगोलनि भिडिअआवबो आं इयाव लाखानाय दोङो ओमफ्राय गयारिदोबो इयाव पिकनिक जाखानाय दोङो आंनिया नोंथांमोना नायाखैबा नायबानो जाबाय चेनेलनि एकदम माथिबा एग्लुंनानै आं दायो हाबला गाइस आं इसोरखौ डाइरेक्ट इथिंगाले गिदिंना फैगोन ना आं आइखिनियाव नेना थाखानोसै आरोना गाइस ओके तो गोबां मोजां नांदों आरोना गाइस आङो दिनैनि राइडआ मोजां जानाय नङा सानदोंमोन आरोना माने अखाया हायां हायां खालामदोंमोन ना बेनिखाय आङो सानदोंमोन लामाफोराव अखाफोरा हाबा दिगदार जागोन होननानै तो अखा सखा हानाय नंला बेनिखायनो सान्दुंबो दुंबायना टेनसन गैला तो गाइस बेनो आरोना माने फुङावनो सिखारनानै राइड खालामनाया माने जि थान्दा जायो आरोना माने मोदोमफ्रा जि गोजाङो तो नोंथांमोननो भिडिअ खिथिनो थाखायनो माने इदि गोदो जोङो भिडिअ सिडिअ खालामो फुङावनो उथिनानै तो नोंथांमोना एसे सापर्ट होबानो जाबाय गाइस आं मिथिखायो आंनि नुकुल फेमिलिया सापर्ट होयो होनना मिथिखायो आरोबाव जुदि सोरबा नोंथांमोना जुदि गोदान आंनि चेनेलाव फैदोंबा नोंथांमोना आंखौ सापर्ट होबानो जाबाय आरो जिखिनि हायो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय गाइस जाहाथे आरो नोंथांमोना आंखौ सापर्ट होयोब्लाना आरो उनफोराव माने आंहा गोजान जायगायाव थांनो हानायनि आरोना गोजान जायगायाव थांनानै पुरा नेक्स्ट लेभेलनि आरो भिडिअ खिन्थिनो हानाय आरोना तो इदि गोदो आरोना गाइस बया मोजां गाइस इयाव फट' सट' शुट खालामनो गाहाम जागोन बेनिफ्राय बड' कभार भिडिअ सिडिअ खालामनो बहुत मोजां आरोना इदि गोदोयाव
Oh my god guys, blang blang. Woohoo. Right tinggal right. Wow, बैसागो मोजाङानो नांदो आरोना जागाखौ एसे गारिखौ दोनग्रोनो आथिं गारिखौ दोनग्रोनोसै ओके तो याव टिकेट लादो आरोना तो गारिखौ जोङो सोग्रोनि ओइ आगोलाव दोनगोन फै आगोलाव फाइनाली गाइस जोङो माने दा बर्तमान गारिखौ याव जोङो पार्किं खालामबाय ओमफ्राय टिकेटखौ आगोलाव लायो आरोना तो गोबां मानसियानो फैयो खोमा ना माने बहुत गारि दोङो आरोना तो याव गारि दोननाय एन्ट्रि आरोना ओमफ्राय एन्ट्रिया बेसेबां लायो नायनायनि थाखाय आं इफोरखौ मिथिया ओमफ्राय याव थांनि आरोना आगोलाव तो सिगां आं खनसे फैखांबाय सिगां लानाय टाइमाव आं माने टिकेट होआखै फ्रियावनो हाबदोंमोन आरोना गाइस ओमफ्राय एबार टिकेटखौ बेसेबां लागोन आं इखौ मिथिया फै दा जोङो जा थांनोसै गाइस तो नोंथांमोना नायलांबाय था एकजनाव किमान 30 20 টাকা করলো 30 টাকা 20 টাকা নাও 20 টাকা টি আছে 30 আছে So let's go guys. नोंसोर होनो हादों आं गासिबो होनो हागोन तो ओके गाइस तो फाइनाली जोङो दा बर्तमान राइन' इको रिजन सिङाव जोङो बर्तमान हाबबाय आरोना तो उदालगुरि डिस्ट्रिक्टआनो गोलैयो आरोना नैबे जिथुबा तो माने गोबां नायनो लागा जागा दङ दे गाइस गोबां नायनो लागा जागा दङ तो आङो आगोलाव खनसे फैबाय इयाव मान आपडेट जायाखैमोन आरोना तो एबार एसे आपडेट जानाय बायदि नुदो ओमफ्राय नोंथांमोननि सेराव आंनि उनाव नुनो हानाय मोनसे न' तो गाइस इ न'आव माने रुम सम इदि गोदै भारा होयो आरोना तो नोंथांमोना फैयोब्ला इदि गोदै थाफैनो हागोन ओमफ्राय खाथिनियाफोरा थाइबाबो जायो आरो सोरबा ओरैनो इन्ट्रेस्टनि फैनानै माने एन्जय सेन्जय लानानै ओरैनो नाइट केम्पिं थानो हायो आरोना गाइस तो नोंथांमोना आङो देखायगासिनो दोङो तो नोंथांमोना नायलांबाय था गाइस जोङो माने थाबाय माने हाजो सायाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय इथिंगालि दोङो माने दिरुंदो आलायनाय दलं आरोना गाइस बे इयाव गाखोनो हायो खिन्थु जों दा गाखोथ'ला इनि मालिका गैया आरोना न'बा गाखोगौमोन तो गाइस इनिफ्राय इथिंगालि मोनसे भिउ नुयो आरोना इ हाजोनिफ्राय आं नोंथांमोननो सिनेमेटिक शटआव खोन्थिनि नोंथांमोना नायबानो जाबाय तिनियाव 1 2 3 तो ओके गाइस तो माने इयाव ओरैबायदि स्टाइलनि खालामना दोनदो आरोना मानसि सानसे जनायनि तो नायनो लागा गोबां जागा दोङो दे गाइस इयाव तो आङो माने भिडिअ गासैखौबो खिथिनो हायाबो जानो हानाय गाइस अब्लाबो नोंथांमोना जिखिनि हायो खिथाबाय ओमफ्राय आं इयाव माने मोननैसो सिनेमेटिक शट लानोसै इनो आरोना बास दे होमबा नोंथांमोना नायलांबाय था गाइस ओके तो फाइनाली दा बर्तमान जोङो 3 आवर्सआव मोनफैबाय आरोना तो इयो राइन' इको रिजननि खाथियावनो नालाय ओंखायनो जों इयावबो हाबखाबाय इयावबो एन्ट्रि लायो आरोना 20 करि तो गाइस इथिंगाल नायनो हागोन नोंथांमोननि सेराव माने दंफांनि सायाव न' दोङो आरोना बरियानिखायनो 3 आवर्स ओमफ्राय इथिंगालि दोङो आरो हटेल दोङो आरोना जाग्रा तो नोंथांमोना फैबा इयाव नुखागोन आरो जाय माने 3 आवर्सआव फैबायना नोंथांमोना इ जायगाखौ नुखाबाय जानांगौ गाइस आंथ' नुखाबाय माने इसोर नुवाखै नालाय ओंखायनो लाना फैदो आरोना गाइस आङो ओमफ्राय BMफाइखौ आङो दिनै जोंनावबो हर लाखिगोन गाइस ओमफ्राय नोंथांमोननो आङो बरिया मोजांनो न'खौ खोनसेनि खाथियाव थांनानै तो नोंथांमोना नायनो हागोन दे गाइस ओके तो फाइनाली गाइस आं दा नोंथांमोननो जि देखायनांगौ इखिनिखौ देखायबाय आरोना तो माने आङो दिनै माने गोसोखौ बिराद दुलबर मोनदों आरोना तो मा जादों आंबो मिथिया खिन्थु आं गावखौनो बिराद दुलबर मोनदों आरोना इनिखायनो आं माने भिडिअखौ दिनै माने बया इन्ट्रेस्ट जानानै खालामनो मोनजासै आरोना गाइस
तो दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै गाइस तो नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा दिनै भिडिअखौ अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामदा गाव आरो जाय गोदान नोंथांमोना अननानै आं चेनेलखौ माने साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना गाइस ओमफ्राय आङो नेक्स्ट भिडिअ मायाव थांनाय जायो प्लेनिं आं इखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेराव खोन्थिगोन ओमफ्राय दिनै बिलिफां ओमफ्राय बिएम ब्लगखौ आं जोंनाव लाखिसिगोन ओमफ्राय नेक्स्ट राइडआव जुदि जों मायाव थांनाय जायोबा नोंथांमोननो आङो भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो फोरमायसिगोन तो बास इखिनियानो आरोना जागाया आङो 3 आवार्सआव दिनै भिडिअखौ फोजोबबाय आरोना गाइस दे होमबा गाइस न नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन जय बर' हारिनि लाभ इउ बाय बाय Swear I won't forget this. Why do I regret this? In my mind